Hello everyone, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जों दायो दखानाव थांनो नागिरदों बिबनांजों आंजों। दिनै जोंनि आबौनि बार्थडे, बिनि थाखाय जों आबौनो गिफ्ट लायनो नागिरदों। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो। गसाइगाव पुलिस स्टेशना गसाइगाव बाजार मोनबाय। स्टाइल बाजार आबौनो थाखाय लंगि नायदोंमोन नै बेहाय जोङो बे दखानावहाय लंगि कुर्ता बार्थडेनि थाखाय। ड्रेसखौ नायखांनानै जोङो केक लायनोसै। केक लाखांनानै ओंखारलांनोसै। केक लाखांनानै थांनोसै। ओंखारबाय दखाननिफ्राय केक लाखाबाय, ओमफ्राय आबौनि थाखाय कुर्ता लंगि गासैखौबो लानानै ओंखारबाय। दा मिस्टि निमखि लायनोसै दस्रा दखानाव। लामा क्रस खालामनो अखासो लोगो मोनबाय बाजार खालामनो फैनाया। मिस्टि निमखि लाबावनोसै। घड़ी दखानाव फैबाय। दाना नै घड़िया जि मोजां मोजांखां लानो गोसो जादोंमोन, लाबोआखिसै आं मालाबा लायनोसै। जा मोजां मोजां घड़ी दङ। बिबनाङा गावनि घड़िखौहाय बानायहोदोंमोन नालाय बे दान्दिसे हाब्बाय। आंहा बेखौनो खेबलाबायबाय। आंनि रुमावबो नांगौ मोनसे फुङावहाय नायनो। ओंखारसाय बियो जा मोजां ना बियो। हस्पिटाल बियो ओरैहाय ब्रह्म मन्दिर थांबाय, ओमफ्राय नै जोंना नैबेजोंहाय मोननैसैयानो जोंनाबो खाथियावनोखा। सफैबाय न'आव। आं फैनायखौ देखायाखिसै, बाजार खालामनायखौल' देखायबाय नोंथांमोननिसिम। ओमफ्राय दायो न'आव सफैबाय नालाय आबौखौ लायनोसै, केक हाहोनोसै दान्दिसे थानानै। आंबो दख'ना गानसै, आं गस्लासो गाननानै दङ नालाय। नायलांबाय थादो बिदिब्ला। थौदो। रेडि जाखांबाय, दा जोंहा आबौनि केक हानोसै। नै मायाबो रेडि जाखाबाय। जोंना दिनै आंनि बिहावनि बार्थडे, नै जोंहा केक हानोसै। औ, नोंथांमोना नायलांदो जोबजासिम दे। फुनसिना Birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Abu, happy birthday to you. কত বছর হলো? 90. जानो खरि गबाय दां 90 सेंग्रा 90 सेंग्रा जानांगौ जानांगौ मा एफा गोदै बियो दा गोनाङाथ' बियो संना जाग्रा मानसिया आबैनि बायदिनो एसे जाखांबाय। खुलुमदो जाय फारा फारि दाना मोजां देलाहोनो बिस्थिबार समबारल' खुंबाय थायो। बार्थडे नोंनि बार्थडे
दिनै औ बारसे नोंनि बावलायलां बावबाय दे जोंहाबो जागोन मोनसे फट' खोमाया खोनायैखायनो आबौजों आखाइ फाव खालामनानै बे नोंनि होनना खोन्थादोंमोन आङो। लोगोफोर केकआ हाखांबाय आबौआ, ओमफ्राय जोंबो केक जेक जाखांबाय। जाखांनानै आबौजों दान्दिसे फट' सट' लाबाय, एसे मेम'रिस थाथोंसै होननानै। ओमफ्राय देखायबाय थायाखिसै आङो जानायफोरखौ, भिडिअ खालामनोबो टाइम मोनाखिसै। ओमफ्राय संबाय खावबाय जाबाय, दायो रुम सिङाव हाबबाय। दायो मोनानि 11थासो जाबाय। ओमफ्राय आबौआ बुंदों गावनि बैसोआ 93। जोङो भुल खालामदों, जोङो केकआव होदों 90, नाथाय आबौनि बैसोआ 93 जाबाय लोगोफोर। दा नुखाबाय जानांगौ ना लोगोफोर आबौखौ माबायदि मोनखो। आबौबो जोंना बैसो जाबाय नालाय खोमाफ्राबो बारा मोजां खोनाला, आखाइ फाव खालामनानैसो रायलायनांगौ गोनां जायो। दा अब्लाबो बियो जेब्ला खोन्थादोंमोन फिसौआ नोंनि बार्थडे दिनै होननानै, अब्ला बियो आन्दायदों सोरनि होनना बुंबाय थादों मा होननानै। आंनि बार्थडे होनना बुंलायलायबाय बेसारा। आबौआ आन्दायदों, बिसिना गोसोआव थाबाय थालाना, बोरायलांनायखायनो बांद्राय गोसोआव लानो हानाय गोहो गैला, बावगारलाङो सब खोथाखौनो। ओमफ्राय खोन्थाबाय दिनै नोंनि बार्थडे आबौ होननानै, अब्लासो बियो खुसि जादों आबौआ। माबायदि मोनदों लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ? अब्ला दोनथ'नोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय, आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। लोगोफोर आंनि बे चेनेलखौ गावसोरा खालि नायनानैल' थाङो, साबस्क्राइब खालामा। अननानै शेयार साबस्क्राइब खालामनानै हो, आरो सेराव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै, बाय बाय।